biap Baथौ Guथुमनि 23थि बोसोरारि जुथुमा आरो बेजोंनो लोगोसे 1 नं नासनसालि गामिनि दुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारिनि दिनैनि गेवलां मेलाव आङो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गावखौनो गाव गोग्गानाय मोनदों आरो जोबोद गोजोननाय बेवहाय फैनानै आङो बिथांमोना धोरोमनि बेलायाव जिखिनि सिरिबां बे सिरिबांखौ बिथांमोना सोलिनानै दङ दिनै बेवहाय लैहोर लैहोर फैनानै रायजो राजाफोरा बे जुथुमाखौ गोबां मेहेरगोनां खालामदों डिसिप्लिन भाबै बिथांमोना बे जुथुमायाव बाहागो लाफैदों बेफोरखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जों नुनो मोनो धोरोमारि बिथिङाव मोनफ्रोमबो बियाबा बोसोरारि जुथुमाखौ खुङो बेनि मुलाम्फाया मा खालामो? जोंहा बोसोरारि जुथुमा खुंनायाव जोंहा गोबां मुलाम्फा दङ जेरैहाय जोंनि धोरोमनि खोथा बाथ्रा जोंनि सिबिनाय खान्थिफोरखौ जोङो बे जुथुमानि गेजेरजों रायजो राजाफोरनो जोङो फोरमायनानै होनो थाखाय जोङो खाबु मोनो आरो बेबायदिनो रायजो राजाफ्राबो बेवहाय जोंनि लेखा रोंनाय लेखा रोङै जाम्बा जाम्बि मानसिफोराबो फैनानै दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्रानि गेजेरजों बिथांमोना जिउआव सोलिनो थाखाय आरो धोरोम सिबिनो थाखाय बिथांमोना खान्थिखौ बोरैहाय खान्थि बायदि बोरै सोलिनांगौ बेखिनि खोथा बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिनो थाखाय खाबु मोनो। जोंनि धोरोमनि बेलायाव सोलिनाय बे बेलायाव जोंहा गोबां सोलायनाय फैबाय। गोदो जोंनि धोरोम सिबिनाया गोबां आलादामोन आरो दानि बर्तमान जुगाव जोंनि धोरोम सिबिनायनि बेलायाव गोबां जौगाबाय होननानै जों साननो हायो आरो धोरोमाबो गोबां गोसारबाय आरो बिनि सिबिनायनि जिथु बेबस्था बे बेबस्थायाबो सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दं। रायजो राजानिसिम मोजां आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो जोङो जोंनि धोरोमनि बेलायाव बा इसोरखौ फोथायनानै इसोरखौ गिनानै इसोरखौ मानिनानै जोङो जिउआव जिखिनि मावनो गोनां खामानि दं बे खामानिखौ मावफुंलांनांगौ होमब्लानो जोङो जिउआव जाफुंसारनो हागोन। दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु गौथुमनि जुथुमा बे थेलामारा सनितपुर जिल्लानि थेलामारा होननाय जायगायाव बे जानो थांगासिनो दङ। बेयो फैबाय थानाय 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 बे खालाराव सानथामनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै बेयो जानो थांगासिनो दङ। बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। बे जुथुमानि बयनिख्रुइबो सोमोनांथावसिन हाबाफारियानो जागोन बेवहाय 50,000निबो बांसिन सुबुं गौमा आरज बे जागोन आरो बे गौमा आरजआनो बे जुथुमानि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेवहायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैनायनि बाथ्रा। बेवहाय रायजो राजा जोंनि गासै बाथौ सिबियारि बिथांमोना बे हाबाफारियाव लोब लोबै बाहागो लाहैनांगौ आरो जोंनि बाथौ सिबियारिनि अनगायैबो गुबुन धोरोमनि हारि माहारि बिथांमोनाबो बे धोरोमनि जुथुमायाव बाहागो लाहैगोनखौ जोङो आसा खालामदों। बे खुंफुंनायाव जोङो जोंनि गोसोआव थुलुंगाखांदों हालामनि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमनि जिथु जांख्रिथाय बेखौ लाबोनो हादों एसेब्लाबो गुबुन बोसोरनिख्रुइ सिगांनि बोसोरनिख्रुइ देग्लाय लेभेलाव बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लादों। सोलायनाया माबायदि? सोलायनायाथ' एसे आवगायदों मानो होनबा सिगाङाव जाबायदि फैनाय नङामोन दा नुदों आरो लोगोसे जोंनि गेजेराव जोङो जोंनि धोरोम आफादनि मानगोनां गेदेमा आफादफोरखौ लिंदों आरो बेयाव थोजासे
जोंनो मोजां बोसोन होलांदों बेखौ रायजो राजाफ्रा गोसोआव जुना लानानै आरोबाव हयथ' एसे आगानसे आगाननैबाबो आरो दावगालांनो हागोन बायदि नुदों मानो होनब्ला एसे सांग्रां जादों आरो रायजोफोरनि गेजेराव गोसोखौ एसे गोसोनि जिथु सान्थौफोरनि आवगायलांनो हागोन बायदि नुदों। रायजो राजाखौ मा खावलायगोन दिनैनि समाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैबाय रायजो राजाफोरनो जोङो मा होनो माने जों साबायखर होनांगोन जिहेतु जाबायदि जोंनि खावलायनाय नैबे बान्जाय आफादा जाबायदि गोबां रां फैसा खरसा खालामनानै आरो रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनानै जाबायदि खुंफुंदों गाबहोनानै रंगिना संगिना बेफोरबायदि सायनासालि लुदों होदों आरो थानाय जानाय लोंनाय गासैखौबो बिथांमोना होजोबदों जेबो मेंनाय गैयाजासे जेबो आंखाल गैयाजासे बिथांमोना गोसो खुसि मावफुंना होदों बेनि थाखाय जों बान्जाय आफानिसिमबो एसे नंलासिसालिनि रायजो राजा रोजा रोजा साबायखर बावदों खावलायनाय नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो